Hello friends, गिबियावनो खुलुमलायबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय आंना बहुत गोबाव जाबाय आङो भिडिअ खालामनाया भिडिअ लाबोबाय थानाया ओमफ्राय आङो दिनैसिम मोनसेबो Q&A भिडिअ लाबाखै आरोना बेखायनो आङो कुइसनफोरखौबो मा होनोमोनलाय ब्राउनिखौबो बांद्राय थिखोजोबनो हाला आरोना आङो माने सोरनि सोंनायखौ खोन्थानो सोरनि सोंनायखौ दोननो बिदि जाबाय आङो ना बेनिखायनो आं सानबाय गेजेरावनो आं बुंना होनोसै आंनि बाय'डाटा माबा माबिखौ ओमफ्राय बेखायनो आरो सानबाय आं डाइरेक्ट बुंना होनोसै माने सोंनायफोरखौ ओमफ्राय मोनफा थिखोबाय थाना होननानै आङो नैबे भिडिअआव आंनि खेबसेनो आंनि माबाखौ खोन्थानोसै आरोना ओमफ्राय एबार नेक्स्ट भिडिअफ्राव नोंथांमोना जा सोंनो आङो लाबोनोसै आरोना सानडेफ्राव Q&A भिडिअ ओमफ्राय दिनैथ' सानडे बेखायनो सानबाय आङो मोनसे Q&A बायदिनो खोमा kan सानबाय आङो दिनैहाय आङो नोंथांमोननि सोंनायनि फिननायखौ होनोसै होननानै दा आंथ' दासिम भिडिअ बानायनाया 144 था बानायबाय आरोना दासिम आं भिडिअखौ ओमफ्राय आं बिनि कुइसनफोरखौ बोरै फरायजोबनो ओमफ्राय फरायखांबाय सिगां नाथाय आं मारै नागिर देखोबावनो आरोना बेखायनो सानबाय आं गेजेरावनो होनोसै होननानै होनोसै आरोना खुलुमबाय आंनि मुङा दिबिका ब्रह्म आंखौ बांसिनानो दरले होननानैसो मोनथियो आरोना आंखौ बांसिन दरले होनो माने सिगां आङो उन्दैयाव दरलेलेमोन नालाय एकदम बेखायनो आरोना आंखौ बांसिन दरले होनो दिबिका होनबा बांद्राय सिनायनो नागिरा ओमफ्राय आङो चिरांनि आरोना ओमफ्राय मोनसे एसे खनाना गामिनि खनाद्रायबो नङा जोंहा टाउननि एसे थांबानो मोनो आरोना मोनसे गारि गाखोनांगौ ओमफ्राय आंहा न'आव बहुत मानसि दङ साउथ इन्डिया फेमिलिसो ओरैबायदि जोंहा बाबानियाथ' बिदा फंबाया फुटबल प्लेयार टीम जागोन आरोना ओमफ्राय आरो बाबानि बिब' बिनानावानो एखे फुटबल प्लेयार टीम जागोन आरोना दा थेवबो जोंहा थानाया आंनि जोनोमगिरि आइ ओमफ्राय आंनि आब' ओमफ्राय बाबा दंमोन बाबाया आं 3 बोसोरसोआवनो थांबाय गोजौआव खाफाल मालाय थांनांखागौमोन खोमा ओंखायनो थांबाय आंहाबो उन्दैनिफ्रायनो बिफाखौ नुवासै गोसोआव एसे दङ अबेबा गैया आरोना ओमफ्राय फट'आव नुनायजों बांसिन गोसोआव दङ आंथ' बिफाजों जोंहा बाबाजों थानायखौ बांसिनानो गोसोआव गैला आं 3 बोसोरसोल'मोन आरोना 2000 बावबाय आङो जोंहा थानाया आंनि आइ ओमफ्राय आंनि आब'आथ' हाबा जाबाय आंहा बुंनो मोनबाय आरोना ओमफ्राय गोबावानोसै जाबाय हाबा जानाया जोंहा ओमफ्राय आब'नि फिसाजो दङ सानै ना गुरिया आं गाबज्रिना आं लाफायो भिडिअआव गुग्लि सासे उन्दैया जाबाय गुरिया आं अननानै दोननाय माने गुग्लिया थादों बे जन्म जाबा गुग्लि बिस्कुटआ ओंखारगोदानमोन ओरैबायदि गोथावमोन आं बिराद जायोमोन बेखायनो आं बेनि नामखौ गुग्लि दोनस्राबाय नामावबो बेहा जिजों के जयोमोन नालाय जिजों गुग्लि दोनबाय केजों क्रिया दोनबाय ओमफ्राय उन्दैया जाबाय एन्जेल नार्जारि जादेला ओमफ्राय बेखौ आं ओरैनो अननानै दोनो गुरिया ओमफ्राय दा बयबो बांसिनानो गुरिया होनो ओंखायनो भिडिअआव गुरिया होननानै गाबज्रिना ओंखायनो आरोना ओमफ्राय जोंहा आब' दङ आरो दा आं आब'ल' दं आरोना आदा फंबायबो गैया ओमफ्राय बाबाबो गैला
ओमफ्राय दा आङो हाबा जाफैबाय दाखालिसो बावैनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव नुखाबायानो हाजबेन्डखौथ' मिस्टार जीडीएक्स पार्टी ऑन द रोड साइड अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज जाला जायालै बिथाङा आंनि उनाव दङ माबा चिप्स जागासिनो आं भिडिअ लानायखाय माने नोंखौ लाफाया होनदों आङो ओंखायनो आं चिप्स जाबाय थायो दिनै चिप्स जागासिनो ख्रेब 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 होनगासिनो नि माबा लोंबावदोंसो माला गासिनो कल्ड ड्रिंक माबा माबि लोंगासिनो दा बेनोसै आंनि बाय'डाटाया बाय'ग्राफि बाय'डाटा डाटा केबल दा बेनो आंनि बाय'ग्राफिया आंनि मुङाथ' मिन्थिखागौ दिबिका ब्रह्म दा जाफैबाय आङो दिबिका ब्रह्म दैमारि ओमफ्राय बेनोसै आरोना एबारनिफ्राय आङो नोंथांमोनहा जा सोङो जा कुइसन हरो नोंथांमोननि सिगाङाव एन्सारखौ होनोसै थ' आंनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायबाय थायोब्ला कमेन्टखौ हरनानै होदो आं नोंथांमोननि सोंनायनि एन्सारखौ होगोन आरोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनग्राफोर लोगोफोर आंनि साबस्क्राइबारफोर आंनि भिउवार्सफोर थ' बेनोसै दिनैनि भिडिअआ बयनिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमबाय अननानै आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा दाबाव आरोना लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो गोदानबा दिनैनो खालामदो आंनि भिडिअखौ नायसनदोंबा आरो मोजां मोनदोंबा थ' बेनोसै आं गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरबाय